हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर, नोंथांमोन बयबो मोनथिखानाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां फुजि बसुमतारिया गावनि फिसाजो बिबारमाला ब्रह्मनो मोनसे बावैसो गोदान इउटुब चेनेल खुलिनानै होबाय। गोबाङानो नोंथांमोना मोनथिखाबायबो जानो हागौ आरो खायसे मोनथियाखैबो जानो हागौ। बेनिखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगोन बिथां फुजि बसुमतारिया फिसाजोनि इउटुब चेनेलखौ मा मुंजों खुलिनानै होखो। बिथां बिबारमालानि इउटुब चेनेलनि मुङानो जादों लाइफ अफ बिबारमाला। बे मुंजोंनो बिथाङा खुलिदों एबा फुजि बसुमतारिया खुलिनानै होबाय। लोगोसेनो इसेल' समनि गेजेरावनो बिथांनि चेनेलाबो 3K निबो बांसिन साबस्क्राइबारफोर मोननो हाबाय। लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला लाइफ अफ बिबारमाला चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर, फावखुंग्रि रंजाली नार्जारी एबा actressन बिथांखौ थांनाय साननै सिगाङाव जिबौ अरदोंमोन। जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौबो मोनखांबाय बिथांनि चेनेलाव। बियो रियेल ना फेक, गोबाङानो कनफिउज जानानै दंमोन आरो बिथाङा फोरमायनानैबो होफिनबाय बियो रियेल। बिथां actressना गावसिनि न'नि माइ रोगानो थांनाय समाव आखायाव फानफ्रेनानै जिबौआ अरदोंमोन होननानै फोरमायदों। बेनिनो ससे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। लोगोफोर, उनाव बिथांनाव बांद्राय बिस हाबासै होननानै बिथाङा फोरमायहरफिनदों आरो बिथांनि बिफायानो जिबौ अरनायनि मुलि होनो रोंखागौ, बिनिखायनो गोब्राब जायाजासे फाहामफिननो हादों होननानैबो बिथाङा गावनि actressन चेनेलाव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों। सानदोंदि मैयानि जिबौ जे आंनि आखायाव फानफ्रबदोंमोन बेयो नंगौ, ओमफ्राय खिन्थु एसे अरज्रेदोंमोन आंखौ, नाथाय आङो जेबो जायासै। आखायावनो फानफ्रबबाय जेला गिखागोन। ओमफ्राय गोबां कमेन्ट खालामहरदों बियो फेक ना रियेल जाखो होननानैहाय। ओमफ्राय बियो रियेलानो। ओमफ्राय आङो दा जेबो जायासै आरो लोगोफोर। जोंना बाबायाबो न'आवहाय जिबौनि मुलि रोंखायो नालाय, बेखायनो बिराद मोजां, आङो थाबनो हामबाय आरोखि ना। नेक्स्टआव दं लोगोफोर, मुंदांखा इउटुबार बिथां Bboys बिथाङा गावनि देरसिन चेनेल Bboys चेनेलाव गोदानै मोनसे भिडिअ हगारफिनबाय। बिथांनि Bboys चेनेलाव स्ट्राइक फैनायनि थाखाय बिथाङा भिडिअ हगारथ'नो हायाखैमोन, नाथाय दायो बिथाङा मोनसे भिडिअ हगारबाय। नोंथांमोना जायफोर नायाखै नायहैदो। लोगोसेनो बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि सेराव ससे बिथांनि भिडिअखौ दिन्थिनानै होनोसै, नायलांबानो जाबाय। यार गाइस, नया वीडियो आ चुका है Bboys में बहुत सारा दिनों के बाद। जाओ और देखो वीडियो, मजेदार है गाइस। iPhone 14 Pro Max मैंने अनबॉक्स कर दिया विद फैन के साथ। जाओ, मजे वाला वीडियो है, बहुत दिन के बाद आया है Bboys यूट्यूब में। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।